सुन्दरि फैबाय नै लोगोफोर जोंहाना सुन्दरि एखेबारे जोंहाबो खबर लानो फैथारबायना एकदम दिनै नै बेसो अरिजिनाल नै बिसा जुलियाव फैगोन फैया जुलियाव फैगोन दा खाम जालांबाबो जायानो वा सोरबायदोलै जोंहानावलाय आलासि सफैबायलै जोंहानाव नै सोरबा आलासि फैखोथाय नायनो हागोन नै सुन्दरि फैबाय नै लोगोफोर जोंहाना सुन्दरि एखेबारे जोंहाबो खबर लानो फैथारबायना स' गाइस दा नायनो हागोन नै सुन्दरिया मालाय सिंग्रा लाना फैदोंमोन मा लाना फैयो बेखौ नै साहा लोंनोसै जमानो जोंना आथिंगालाय बिथरायबो दङ जोंनिया ना जाबायना इलाय गोथाव जाबायानो दा बरियानो दा जोंनिया बिथरायाबो नै सिंग्रा जाबाय गोथावना सिंग्राया गोथाव दानो ओमफ्राय दिनखालि सा लोंबायानो जात्राय नै लोगोफोर आंबो दा लोंनोसै आंबो सिंग्राखौ जाना लानोसै ना सुन्दरि लाबोनाय सिंग्राखौ गगा मोनबाय थादों एकदम माने ओइ गोरनायाव ओरै मेना लानो गोनां जाबाय थादों आं माने गगा मोनबाय थादों ना उपाय गैया लोगोफोर आरो मा खालामनो दा जमानो जों सा लोंनोसै गोथाव नंगौना बेथराया गोथावना टेस्टि साहाखौ नों ट्राय खालामाखै ट्राय खालामाखै दे ट्राय खालामबानो जाबाय बरियानो आंबो ट्राय खालामनोसै लोगोफोर मा होनदो टेस्टि मा होनदो आलुआ गोथाव सादो गुदुंना गुदुं आंबो गुदुं मोननानै गारखाबाय आं खेबसेयावनो जानायाव गुदुं मोननानै सोलाबाय आं स' गाइस दा नायनो हागोन नै हाबानि थाखाय इनभाइट खालामबाय लोगोफोर सुन्दरिखौबो जोंहानाव फैखादोंमोन नालाय लिंहरनायाव ओमफ्राय दा नै गांनै हरखानोसै आरोना लोगोफोर नै फुरा फैथारनांगोन दे खिन्थु दे थगायनो मोननाय नङा दे नैबे गांसेखौ नोंनि थाखाय होबायनो बख'ना नाय बेनि थाखाय गांसे होबाय दे लोगोफोरनो नायनो हागोन नै बख'नायसिगोन नाम लिरनायफ्रा मिस्टेक जादों नामा खेबसे नायदो एकदम दिनै गैयिखौसो होननानै थगायबाय आङो नै बेसो अरिजिनाल नै बेसो अरिजिनाल थगायबाय आरोना लोगोफोर आङो गैयिखौसो होदोंमोन जोङो दहाय सोना दोनखादोंमोन ना नायनो हागोन नै गाइस हाबानि सिथि होबाय लोगोफोर नायदो नै वा आंनि नामा माखिनाव दङ दे मिथिगोबा आंनि नामा बोरै खिथालाय भिडिअ खिथालाय मा मिथिया आंनि नामा वाव लास्टाव आरोना गाइस नै आंनि नामा ओइ नै लास्टाव ओमफ्राय दा जुलियाव फैथारनांगोन होननानै इनभाइट खालामबाय लोगोफोर सुन्दरिखौ फैथारगोन लोगोफोर टेनसन गैया एखेबारे माने फुरा गगा मोननानै दोङो आङो ओमफ्राय नैयावसो खाना लाबाय थादों आङो बियान फालिखौ माने उपाय गैया लोगोफोर मैया गारि सालायनाय बिराद हर जाबोदोंमोन नालाय बेनिफ्राय माने बिराद खस्थ' मोनदों देहाखौ ओमफ्राय बे खस्थ' मोननायनि थाखायनो मा जाबाय हराव उन्दुना थानायावनो माने गगा मोनना थाबाय माथोआ एसे सोलायबाय आरोना लोगोफोर ओमफ्राय बाखि सुन्दरिखौ जोंनाव लिंहरदोंमोन ओमफ्राय दा सफैबाय ओमफ्राय जोङो जमानो नै साहा लोंबाय गावनो सिंग्रा लाना फैफादोंमोन नै ओमफ्राय सिटिखौबो मोनसे हरबाय आरोना लोगोफोर फैथारनांगोन होननानै ना माने गांसे फैथारनांगोन दे फैगोन फैया जुलियाव फैगोन फैया जुलियाव फैगोन दा नायनो हागोन नै गाइस दा गांसे हरनाय जाबाय आरो ना लोगोफोर जिथुबा मोनसे होनना बुङो जोंनिथिं बेलेगफ्रा गांसे गांसे होनो जोंनिथिं मोनसे होननानै बुङो दा आंबो लोमजाबाय थादो ओमफ्राय आरो दिन नायनोसै मायाबा थानाय जायो ओमफ्राय दा एसे साहा लोंबाय लाजिदोयो सिंग्रा जाना लाथोंसै ना दा नै गथायना होबाय लोगोफोर लादो आरामसे हाजावदो आखाइ मोननैजों ओमफ्रायथ' फरायनानै नायखाबाय ओमफ्राय बेखौ बराय लासै लांदो ओमफ्राय हाबा बायाव लासै बेरायाव सिथाबनानै बराय दोनबानो जाबाय जाहाथे देटखौबो मोनायाव थानाय बायदि बेराय नारफिनदो माथो आंनिया एसे बेलेग जादोंना सिगांनिसाय एसे बेलेग खोनादो दा टेनसन गैया लोगोफोर जियानो जाया मानो फिसायानो जा गिदिरानो जा जिखुनु जाया आरामसे जोङो इन्ट्रास्टआवनो जमानो बिदिनो मोनसे फिसा समायना थेलेबलेब हाबासालियाव बरायबाय होननाय जासिगोन नामा दा जियानो जाया मानो लोगोफोर ब्लग भिडिअखौथ' लाबाय ओमफ्राय दहाय फुङाव मोनसे हेगारदोंमोन बेखौ माला हेगारनाय जायो बेखौथ' मिथिला जिखुनु जाया जानला मानला लाबाय दे लोगोफोर कुवालिटिफ्रा बाय बेलेगबो जानो हानाय सेल्फि थिंगालि लादो आङो भिडिअखौ एबार बाय बेलेगबो नुनो हानाय नोंथांमोना होमबाबो लाबाय
माने लोमजानायखायनो माने माथाफोरा बारा काम खाथियाखै माने एकदम गगा मोनबाथाय लासै रायलायबाबो माथोखौनो माबा गोसा खोनायो गोसा लासै ओरै जाबाय थायो आरो ना गगा मोनबाथाय होमबाबो ब्लग भिडिअ लाबाय माथोआथ' आंनिया सोलायखासिगोन भिडिअ'आवबो बेलेग खोनाखासिगोन ना नों आंनि माथो बेलेग खोनायाखै खोनादों दा बाय बेलेग खोनादों न' बाय बेलेग जादों ओमफ्राय थिंगाल जोङो नै बिथराय हेलन दे हेलन आखाइ खालामगासिनो दे ओइ नै थिंगालाय नै लाजिदो आरो ना लोगोफोर थ' खाम जालांबाबो जायानो नागारा हरदो नागारा थौ थांसैनो लोगोफोर थांसै बिदाय होबाय जोबथा टाटा बाय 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 थांदो लास्ट थांदो इयाव फिस्लायगोन थांबाय ओइ नै गथ'आ थांबाय गारिखौ दिहुनना लाबाय मानो होनना बुङोबा दारखुसियावबो एसे थांनो लागा दङ बेनिखायनो गारिखौ एसे दिहुननानै लाबाय दामाने एकदम गगा मोनबाय थानानै माबाफ्रानो बारा हान्थि मोनाखै आरो ना गारमाफोरखौ ओरैसो खाना लाबाय थादों आङो नङाबा आरो बार नांबाथाय बांद्राय जायो नालाय बेनिखायनो बिदि लाबाय आरो ना गाइस ओमफ्राय सकआवबो थांदोङो दा नै बाइकखौ दिहुनना लाबाय लोगोफोर दा सकआव थांनोसै ओमफ्राय बाइकनियाबो हावाया बिराद खम पामा एकदम चेकखौनो खालामनाय जायाखैना सलायबाय थादों ओमफ्राय मियासो चेक खालामनानै हावाया खम ओमफ्राय दायो नायनो हागोन नै इथिंनियाबो हावाया खम जाना दङ हारसिंबा टेनसन नङा डाबलिं गाखोबासो हावाया थाङो आरोना नै ओइ सिगांनियाथ' गैखाथारा नै टिउबलेस ना हावा खमबाबो सलायजाजाबाय थादो एकदम गारिनि अबस्थाया मामब्रुं जाना दंजोबखायो एक्सपाल गंसे बाइकखौथ' दांखायाखै न' सिङाव सोनानै दोनबाय थादो बेबो उननि साखाया हावाया थांना दोङो जेथिया सलायगोन अब्लासो होखासिगोन होननानै दोनबाय थादों आङो बाखि दा नै अखा हानानै अबस्थाया माबायदि गाज्रि जादों नायनो हागोन नोंथांमोना एकदम नै अखा हानानै माबायदि जाजोबखो सेस ओमफ्राय बै नै बन सिनना दोननाया बिथिं दङ आरो ना गासै नै एकदम अखा हानानै सेस आरोना माने मा खालामनो अबस्था गैया दा बोथोरा दिनैनिफ्रायथ' हाथावना नङा खिन्थु लास्टाव लासैसो हागोन नामा बेखौ मिथिला खिन्थु दा फुंनि टाइमाव हाथ'वाखै दा बेलासियाव अखायासो हागोन नामा बेखौ मिथिला आरोना लोगोफोर बाखि दा गैथ'वा ओमफ्राय दा इथिंनि बनखौबो खोबखायाखैलै सिखाबाय होननानै ना ओमफ्राय दा सकआव थांना फैखांनानै गारिनि हावाखौ होखांनायनि उनाव ओमफ्राय डाइरेक्ट आदै लानोसै एबा होलांनायसै आरो ना गासि स्थिरानो ओमफ्राय नै एख इखौ दिनै मेरना लाबाय थानांसिगोन नङाबा जोंनिया बार हाबबाथाय एसे बाहाय बोरैबा जागोन ना बाखिनिफ्राय दहाय एरनोबा एसे फाल्थु खालामदो लोगोफोर माने मोननैसो सिटि बनायनायाव ब्लेंक थाङो नालाय जिथुबा नामा ओंखारा नालाय बेयाव नामा गैया आरो ना ओमफ्राय ओरैनो बाहाय थगायबाय आरो ना लोगोफोर सुरिखौ एसे मिनिगोनो मिनिया होननानै सानैजों ना ओमफ्राय थगायबाय आरो इयाव नाम लिरनाय गैया जास्ट ओरैनो मोनसे आरो ना ओरैनो ब्लेंक जायो मालाबा मालाबा ओमफ्राय बाखि दायो जिखिनि हैगोन बेयाव सोनानै लाजोबबाय ब्लेंकआ बद फैदो आरो ना नैखिनियाव जि खान दोङो गासैबो ब्लेंक गोजा मथा मथि पन्द्र'खानसो माने ब्लेंक फैदो जिथुबा नाम गैयि गैयिफ्रा नै नाम गैयि गैयि गोजा गथाय इफोरो नै सोब नाम गैयि गोजा आरो माने पन्द्र'खानसो फैदो बिदिनो ब्लेंक थांजोबदो ओमफ्राय जेबो नङा इफोरो जाखायो ना माइनाव माइनाव गायथार जाबायना नोङो बिसिनायाव गाखोदो दे वाव नुबायानो दा जों खानदोनो इन्ट्रेस्ट खालामबाय आरो न' थगायबाय दहाय ना